मानसिया जर जबरदस्ति फाथैलाय बिसि होदों नङा होमबा बिथांमोनहा थैजासे फिनांगोन आरो नायनांगोन ए टु जेड नि न'खरा कर्ट केस हो मारि गारनो नाङा अब्लासो दै गांगोन बिसोरो बाजै नोंनि आथिङाव हमफैगोन अब्लासो बैफोरबायदि हौवायाबो दिनैनि दिनाव खर'आव मेलेम गैया गाव लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोसे सासे आइजो हिनजाव गथ' फिसा गोनां नङाबा उन्दै गथ' गोनां बेखौहाय जायखि डाइभर्स बा फाथैलाय बिसि होदों गामिनि रायजो राजा बा न'खरनि जाथि बंश हौवानि न'खरनि जाथि बंश बिथांमोना नङा होमबा दा बे भिडिअ बानायनायाव गोबां मानसिनि गेजेराव साथाम साब्रैसो बा माखासे मानसिया ओरैबायदि सोंहरदों माने आंनावहाय बबे गामिनि मा जायगानि आरे बाबा भिडिअ'आवनो दंखाथारो नोंथांमोना भिडिअ'खौ मानो नायजोबा ओरै दानला दुनला नायब्लालाय बहा नुनो नङा होमबा भिडिअ'खौ नायजोबोब्लासो नोंथांमोना बुजिगोन बै भिडिअ' सिङाव मा दङ नोंथांमोना ओरैनो बबावबा गावलायदों नामा होननानै नोंथांमोना बैफोरबायदिखौसो नायगिरो नामा बबेबा माबा माबि जालायलायनाय दङ नामा दा बिदिखौ दाननानै नायनायावलाय बहा बुजिनो बेखायनो भिडिअ'खौ नायोब्ला फुल दानालासिनो नायनांगौ आरो नायाबा नायस्रानाङा खारखानांगौ नैफोरबायदि आरो दा बेवहाय बुंदों जोंहा गलाघाट सिंनि गलाघाट एरियानि बा गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिसुपानि होननाय जायगानि गामिनि नामखौ बारा गोसोआव थालायलाङा जोंथ' बिदिनो मानसि नालाय नैबेनि होनदों आरोखि आरो जोंहा जन कार्जि ब्रादाराबो बुंदों नोंथांमोना बे भिडिअ'खौ जन कार्जि ब्रादार बुंनायखौ खोनासंग्रो बै भिडिअ'बो दंखायोमोन जाहैबाय जोंनि गलाघाटनि सिसुपानि होननाय जायगानि आरो जेम्स बसुमतारीनि न'खराव जादों बे घटनाया थारमाने घटनाया जाहैबाय बहुत दुखु मोनदों आंनि गोसोआबो थानो हायाखै बार बार माने सौग्राव फैबाय थादों बिथांमोननि बैफोरबायदिखौ नुनानै आरो बे भिडिअ'खौनो इउटुबाव होनो हाया जोंनि जिथुनाखि माबायावहाय बे भिडिअ'खौ होनो हाया ओरैबायदि माने माबायो प्रेसार गोग्लैयो दा बेनि थाखायनो आङो ओरैबायदि दुखु मोनदों जाय दिनै आइजो बाजै होननानै सोमोन्दो लागोन आङो नङा होमबा बाजैनि गोसोआवसो दुखुआ दंसै बैखौ बै न'खरनि मानसिया दुखुखौ बुजिनाय नङा होमबा बै बाजैनि जायगायाव बै जिथुनाखि जाय बिथांमोनहा बाजैखौ बेफोरबायदि फाथैलाय जर जबरदस्ति बिसि होदोंमोन बैसोरनि जायगायाव नैबे बाजैनि जायगायाव बैसोर जानांगौमोन अब्लासो माने बैसोरनि गोसोआ खामग्लिगौमोन बैसोरनि गोरबोआ गावफ्रुलांगौमोन आरोखि नाथाय बैसोरबायदि मानसिनि गोरबोआ मालाब्लाबो गावफ्रुनाय नङा बैसोरबायदि मानसिनि गोसोआ मालाब्लाबो सोलायनाय नङा बिनि थाखायनो बै हिनजावसानि न'खरनिफ्राय जाय बिमा बिफा बा बिदा फंबाय बिथांमोना हायोबा कर्ट केस खालाम कर्ट रेजिस्टार खालाम माने बै बाजै आरो बै गथ'खौ माने थैजासे नायनांगोन बिसोरो अब्ला कर्ट रेजिस्टार खालामोब्ला केस होयोब्ला अब्लासो बै बाजै आरो बै गथ'खौ लाइफ टाइम थैजासे बैसोरो जाय मानसिया जर जबरदस्ति फाथैलाय बिसि होदों नङा होमबा बिथांमोनहा थैजासे फिनांगोन आरो नायनांगोन ए टु जेड कर्ट रेजिस्टार खालामहै आंनि खावलायनाय आरो मा होनदों गोबां जोङो भिडिअ खोनादों नङा होमबा बयबोथ' नुखाबाय 12 लाख थाखा मोनखासिगोन 12 लाख थाखा होखासिगोन अरे भाई 12 लाख थाखाया मा बिसिबां गिदिर बाथ्राब्रा दानि जुगाव बाहायनो रोंबासो थाखा बाहायनो रोङाबा थाखा नङा होमबा दानि जुगाव 12 लाख थाखा फाखोनै फाखोथाम बबेबा जायगायाव गिदिंबानो जोबो नङा होमबा ना अबाव मा मोननो दिनै बै आइजोआ गाबदों रुखु रुखु गाबनानै बुंदों आङो फाथैलाय बिसियामोन आङो फाथैलाय बिसिया गथ' हिनजाव बै गथ'साया बिमानि मोखाङाव नायलाय बिफानि मोखाङाव नायलाय नायदों बे गथ' गोरलैयालाय मा बुजिनो बे गथ' गोरलैया मा दाय दङमोन बै गथ'नि बिफानि मेलेमाव गथ'नि बिफानि गोरबोआव गावनि फिसाखौ गोसोखाङासै नामा गावनि फिसाखौ इसे आसुगुर गावगासिबो
अनखाङाखिसै नामा हो ना गावनि फिसा नङामोन नामा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव बेफोरबायदि फाथैलाय बिसिदों आंनि साननायाव बेफोरबायदि गोसोआव माने बिराद आघात नांदों माने आंनि गोरबोआ ओरैबायदि दुखु गाबखांगासिनो आरोखि हो गावनि आंगो बिसि मानो हाबा खालामनायमोन हो गावनि आंगो फिसा मानो खांनायमोन बैफोरबायदि गथ' गोरलै जेबो बुजिनो रोङै आइ आफा हो बेफोरबायदि गाबज्रिनो रोङै समावनो नोंथाङा दि दिनैनि दिनाव खोनानो मोन्दों बिथांनि नामा जेम्स बसुमतारी होननानै नङा होमबा दिनै मानो फाथैलाय बिसिखो मानो खांखो मानो हाबा लाखो नोङो हो सोरनिबा नोंनि न'खराव माबा एसे एनै सोरनि न'खराव दावराव दावसि जाया नङा होमबा सोरनि न'खराव एसे एनै गेंग्रुं गुंग्रुं जाया बैफोरबायदिखौ हो नोङो सासे हिनजावजोंनो बा सासे गावनि फिसाजों गोजोन संसार जानो हायाखैब्ला हो माबा मोनसे दाय जालायलायनायखौ निमाहा बा खेमा होलायलायनो हायाखैब्ला नोङो बै गुबुन हिनजावजोंलाय उननि समाव फैबाय थानाय समाव उननि समाव माबायदि रायजो जागोन माबायदि संसार जागोन नोंलाय हो एसे बुजि नोंनि हिनजावा बेसेबां रुखु रुखु गाबनानै आं फाथैलाय बिसिया होननानै बुंदों नाथाय गुबुनासो जर जबस्ति खालामदों हो नोङो मा बैनि आथिं सिङाव दङ नामा हो नोङो सोरनिबा आथिं सिङाव दं नामा सोरनिबा दख'ना सिङाव हाबनानै दङ नामा नोङो आदा जेम्स बसुमतारी ना दिनै आङो जोबोद दुखु मोनदों नोंथाङाबो दिनै गोसोखां जोङो हो गोबां माबायावहाय मिथिनो मोनो जे कर्ट नङा होमबा कर्टआव डाइभर्स बा कर्टआव डिभर्स लालायनाय कर्टआव हौवा हिनजाव गारलायलायनाय नङा होमबा बैयावबो माने कर्टआबो सम होयो हौवा हिनजाव सानलायलायनो हौवा हिनजाव गारलाय मारसिगोन नामा बा हौवा हिनजाव गारलायथारनोसै नामा नोंथांमोना सान होननानै कर्टआबो सम होयो अब्लासो डाइभर्स खालामो कर्टआबो माने हौवा हिनजावखौ बोखारना होयो अब्ला दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनदों हो गामिनि गावबुरा बा गामिनि गागि गामिनि रायजो रायजा न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा नङा होमबा जर जबस्ति बाब्रे बाब जर जबस्ति बोखारदों जर जबस्ति खालामदों 12 लाख थाखा मोनखासिगोन मूर्ख नामा बैसोरखौ केस होनांगौबा दा एकदम माबाजोबगोन फासि जोबगोन बैसोर बायदि मानसिया गोदावजोबगोन कर्ट केस हैनांगौबा जर जबस्ति जाय खालामदों बैसोरो गोदोजोबगोन दालि ओंख्रि जाजोबगोन लोगोफोर होनखायो बिनि थाखायनो आं खावलायो बै हिनजाव बाजैनि न'खरा कर्ट केस हो मारि गारनो नाङा अब्लासो दै गांगोन बिसोरो बाजै नोंनि आथिङाव हो हमफैगोन अब्लासो बैफोरबायदि हौवायाबो दिनैनि दिनाव खर'आव मेलेम गैया गावनि आंगो बिसि गावनि आंगो फिसाखौहाय माबा मोनसे दाय जादों माबा मोनसे गिदिर गोरोन्थि मावदों इसोर भगबानानो निमाहा होयो बा खेमा होयोब्रा नों आं मानसिया मानो निमाहा होनो हाया मानो खेमा होनो हाया बुजि खर'नि मेलेमखौ एसे मोजां इउज खालाम मालायनि सा गोजावलाबायनानै इउज खालामनाङा बुरबक नामा दिनैनि दिनाव बुरबक होननानै बुंनांगोन नोंखौ ओरैबायदि लासिं सिं आरो बर' समाजखौ ओरैबायदि गुबुंले हायोबा रायजोफोर नोंथांमोननि साननाया मा आंनि साननाय बायदिब्ला बैफोरबायदि फाथैलाय बिसिनायखौ उननि समाव दा नुथों बा बर'नि गेजेराव बै फाथैलाय बिसिनाय सोदोब बा फाथैलाय बिसिनाय माबाखौहाय नियम नङा होमबा नियमखौहाय बोखारनानै गारनांसिगौ नोंथांमोननि साननाया मा अननानै कमेन्ट खालाम स' लोगोफोर जोबोद दुखु मोनदों बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय